তিনি যে 12 नगनि सिमी लाहार हिमबद खिमानि अबन यागल जों सावै माखासे गथमानि बेसिंते ब कायसा निउज पेपार खयनि निउज पेपार बरं नंनि बागै एबा जे ओ बुखुक इले जानि मंगै परा मायांग सेमतिं रखिन सामान अबरगले बुजति कुबुय इलानो नंग मिडिया नो नामसुको नरक साइमानो थानाय 5 तारिख फेब्रुवारियाव सरस्वती पूजा अदिनो चिनि बारसरे हाई सेकेन्डारि स्कुलाव खायसे हम दंखा आमफ्राय सरस्वती पूजा ना खालाय दंमानि ओमफ्राय अ पूजा खायमानि बिसिङाव जे म स्कुलाव आगिनि एक्स टिचार सुमन चक्रवर्ती चौधरी बन साबो रिंगै बन तैसा म स्कुलाव बन इनभाइट थिका माने बिनि तमुं सित्रा तो आगिन होतेन सित्रा आगि तमुं सित्रानि बागैनो बन म स्कुलाव तंमानि बन म आमचाइनि क्लास म स्कुलनि टिचार स्टुडेन्ट साजेनो बन म स्कुल होते ट्रान्सफार खाइ कलेजर कायसा हाई सेकेन्डारि स्कुलाव बन ट्रान्सफार खाइ दंमोन गंदंनि बिसिङाव तिनि क्वेश्चन फाइमानो गतना गतिमा तो 5 तारिख गतिखा नक तिनि ताम बगै हिमबो तकबा प्रोटेस्ट खेलाय आं आबनो साना मुसंगो जों नरक तेसे सुमैमानो अ जे सुमन चक्रवर्ती चौधरी बतो अलमोस्ट ताबो लमजाक जेलस दङ बा रिमानेस दङ आबन बगै फाना तांगै नरक तेसे हिमबो तकलाया आं आबनो कम्पिटिसन साना थांगाय ताबो आं फर्स्ट अफ अल आं मनो साना मुसंगो प्रसार करनो तामे हिंदी सुमन जे चौधरी बतो इ जागानि कायसा एक्स टिचारसि बनो जदि केबो जदि बनो इनभाइट खायखाय बो कोन दिनो फन म स्कुलाव फाइ सबायगला खमो फार्स्ट एक नम्बर आबो एक नम्बर आबनो आं साना मुसंनाय साबो बनो म स्कुलनि होइते बो टिचार बो साबो स्टुडेन्ट मा बनो जेसे फना बनो इनभाइट खायखा जे इनभाइट खायथुनाय एक नम्बर प्रशासन बनो नायथुं नांथुन नायथुगै जे रकम सुमन चौधरी जे रकम माजरा बेरजां माहाय बबा हायनो माजरा बेरजां नांथुन जोंगाबो ताबो तिनि हिमबो थंनि बिसिंति जोंगाबो सालायखा प्रशासन जों ताबो आबोनि खेत्र जों पुलिस अफिसा थानाव थानाय सुमन मजुमदार तर कोन दिना बसागिन सेसिंगिरो फायनानि कोन बा कायसे कायसे रिंखाना आबागैनो फायखाना आबन बगाइनो बतिन फायखा आबनो संसार मुसुंगो जे बनो रिङै तुनाय जे बनो लगिरिनाय म सामुं सित्रा खायथानि अ बरंनोबो रंबै माजरा रिनांथुन माने खराक खराक शास्ति रिनांथुन जों आबन बगै तिनि हिमबो तो खालामनि तेकायसा को गे ताबो रमदि तामिनानि सेन्डो निउज जे तमुं सित्रा सुमन चौधरी बजे खालामनि आबनो बर गुबै कबो सियाखै सिनि बुखुक जे ताबुक सिनि उनको जिबि हस्पिटाल बो सागनाय जायगा दङ बिनि कन्डिशन ताबो एकदम माने क्रिटिकल न एकदम सिरियस गो ताबो हानेको हंगा एकदम सिरियस गो ताबो हानेको हंगा आमति हाय पार्टी मंगुसे बो गुबै कब सियाखै ताताल कब सियै आमो हायखाय बो गय तंगा ताम रखिनि सिजाकाबो नोंसोर ताम सिजाका जागा बो सिजाक दङ जे सिनि बुखुक जुग बो माने आगि परा रक माया तंमानि अ परा रक माया गो स्कुलाव अ सुमन जे सामुं सित्रा खायनाय बबनो माने गता खायनाय पानिशमेन्ट दरिखा माने अनेक बुखा तखा आमति हाय आबनि बगै बनो माने ताम हिनानि परिशोध नाना बगैसे बो आमति हायके प्लान खायनै बो आम हायके बो आ जागाव सिजा हेका आं आबनो साना मुसंगो सिनि बुखौ जुग जदि बो आसुक न
মানে স্টুডেন্ট হামিয়া আসুক নং হংকাই পড়া মাই হংকাই आं साना मुसुंगो ताबुरमदि इनकोनि सेन्डन निउसनि आजागानि एडिटर आं साना मुसुंगो नों जदि नाहागाय सिनि ओ बुखक जुगनि बिनि 6 to 12 बन्द बिनि प्रोग्रेस रिपोर्ट बिनि मार्कशीट नों चेक खानाय मानो जोंहा ससियेल मिडिया बिसिङाव रिना माने रिना खाय रिमि मानो तामा हिन्दी बो स्टुडेन्ट काहामदा हामिया बिनि प्रोग्रेस रिपोर्ट नाखायनो बो साइ मानायब्ले नों आजागामति हाय ताताल फेक निउस सिमाने आबो सागलाक आं आबो तेकेसो कक साना मुसुंगो सेन्डन निउस न दिनै दसं सुदु लामा हिमबो तक्सि खायगो निनो ताताल कक सिमुं नों जुदि रसने हाकाय जों लामा कासुलायनाय सिनि तिब्रा हास्तिनि स्टुडेन्ट रक सिरिं सिरिंगे तंगलाक लामा कासुय जे समय पाब्लिक रक हेरा नेंनाय आबनि दाय किन्तु एकमात्र नरक माजांनाय आरो सेन्डन निउस माजांनाय आबो नां साना मुसुंगो नंनि जे कक ताताल सिमानि नरक दाति दाति रसायना नंथुन रसायाकाय किन्तु मसबा थाबै तंगलाक तेबो कतर फुवारै सुं तेबो कतर संग्राम थानानि आबो सुं चेष्टा खालायनाय सुं खाबो खायनाय हेसि फियाबा रों सोलोंनाय रक रों फोरोंनाय रक सि जदि अब हायं हांगाय रों सोलोंनाय रक बाहायके रों सोलोंनाय अबनो तिन बबो रक कक रक जानाय नायदि कायसा एज ए ह्युमेन एज ए टीचर गाय कायसा बिनि फिजिकली मेन्टली कायसा बिनि फिटनेस दं नांगौ गाय ताबु नुखा सुमन जे सुमन बहाय बरक द ब फिजिकली ब फिट या ना मेन्टली द फिट ना बिनि कोन एजुकेशन फिट माने कोन दिके फिट करिबो आम हाय बरक न माने एजुकेशन डिपार्टमेन्ट तो निया करे आम दिखे टीचर न डिसमिस खाइदे माखायनो बेलाखे जानाय हिने आखे वानसु बहायसि